आरो रिल्सखौ आं अकल खनजिथाजोंल' बानाया, बुजिबाय? खनजिथाजोंल' बानाया, आंहा करिश्मा एक्ट्रिस नङा होमबा, जोंहा आंनि लोगो करिश्मा एक्ट्रिस दङ, बेजोंबोथ' आं खेबसे रिल्स बानायदोंमोन। मोख्राखाया आंनो हौवाया मोख्राखाया नाखाय खालामनो आंनो हौवा मोख्राखाया आं बेबायदिनो रायो मिथिबाय। जोंना बांगालवाला नायनो लाब मिथिबाय, एथ' बुजिया बुजिया जों रायजो। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। ओमफ्राय लोगोफोर, आं भिडिअ होनो हायिया गोबाव जाबाय दै, माने साननै दिनैजों सानथामानो जाबायमोन। ओमफ्राय मानो होनोब्ला आङो गगा मोननानै अखा सिजानानै ओरैबायदि माने लोमजाबाय थादों, बेनि थाखायनो आङो भिडिअखौहाय होनो हायाखैमोन लोगोफोर। ओमफ्राय दिनै नोंथांमोन बयखौबो खनसेनो जमायै गोसो गोरबोजों बरायफिनबाय आरोखि लोगोफोर। ओमफ्राय जोंना जानो थांगासिनो जिनाखि नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा भिडिअआ मानि जाना फैलायगोन। माने थांनाय समाव सासे सिख्लाया बर' सेंग्राफोरखौ नेवसिनानै बर' सेंग्राफोरखौ गारनानै गुबुन बांगाल हौवाजोंहाय हाबा जादों बा बांगाल हौवाजों गुमफेरेरे गावलायहैलायदों आरोखि। ओमफ्राय दिनैनि दिनाव मा जाखो, बिथाङा बिराद फस्थायनाय भिडिअ होगासिनो। थांनाय समावबो बिथाङा बुंदोंमोन जे मा होनगोन, बांगाल हौवा लानानै आं बिराद फस्थायनांबाय, अमा बेदर मोनजायाखै, माबा माबि मोनजायाखै, साम' ओंख्रि मोनजायाखै, बेफोरबायदि नाना रोखोम बायदिसिना बुंनानै बिथाङा फसायनायखौ नुदोंमोन। दा बेजों लोगोसे आरो मैदोम बसुमतारी बिथाङा थांनाय समाव मा बुंदोंमोन, खनजिथा बर'जों रिल्स बानाया मोखां ब्रेव ब्रेव अ सालमाय ब्रेव होननानै बुंदोंमोन नङा होमबा। ओमफ्रायहाय बिथाङा थांनानै रिल्स बानायबाय। जोंहा रिल्स बानायनायखौ जोंहा जेबो बाजानाय गैयाबा बाजायाखैमोनबो नङा होमबा, रावबो बाजायाखै। नाथाय बियो गावनि खुगानि माने बुंनाय रावखौहाय लाखिनो हायिनि थाखायसो बैफोरबायदि माने रायजो राजाजों बुंजादों बा रायजो राजाजोंहाय बेफोरबायदि बखिजादों बयजोंबो भिडिअ क्रियेटारफोरजों नङा होमबा, माने गावनि खुगानि लागामखौ लाखिनो हायिनि थाखाय नङा होमबा। आरो बिथाङा मा बुंदों, दिनैनि बे भिडिअ मिथिनो मोनगोन लोगोफोर। अब्ला नोंथांमोना जोंहा नैबे बिनानाव बुंनाय जिथुनाखि मा होनो बांगाल हौवा लाग्रा बिनानावनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंनानै ला। मोख्राया मोख्राया मोख्राखाया नांदेरनाया हिनजाव बालन्दा, हिनजाव गोजा रोङै बालन्दाया, बालन्दा हिनजाव मोननो रोङैया मोख्रा बुन्दाया खाया बुन्दाया गाखोनावबा बुन्दा ओमफ्राय दाउलाया मुलुगनि मुंदांखा हिनजाव बुन्दाया नै मोख्रा बुन्दा, मोख्रा बुन्दा मोख्राखाया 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 आंनो हौवाया मोख्राखाया नाखाय खालामनो आंनो हौवा मोख्राखाया मोख्रा बायदि गोसोम सोम मोख्रा बायदि दारि जामाव मावनो। আমার বোন তোমার মেয়ে মতো। अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' खोनाबाय नङा होमबा, जोंहा माबाया बांगाल हौवा लाग्राया मा बुंखो नङा होमबा, आरो फिसायखौ मा बुंखो मा फोरोंखो। बर' भाषा मोजां फोरोंहैदों, नोंथांमोना मोजां खोनादों, खोनासंब्लासो मोनथिबाय, आरो मोजां खोनासङाखैब्ला मिथिनाय नङा आरोखि। दिनैनि दिनाव सोर थोनदोंमोन बेखौ बर' हौवा बर' सेंग्रा नेवसिनानै गुबुन हौवाजों हाबा जानो नङा माबा बांगाल जाथिफोरजों। दिनैनि दिनाव नोंखौहाय बबेबा लामा दथाफ्राव थ' देथारनानै लामायाव गालांब्लाबो रावबो बर'फ्रा दिनैनि दिनाव नोंखौहाय आय' उमुखिसो माथो होननानै रावबो बोखांनाय नङा। आरो मा होनगोन, दिनैनि दिनाव नोंखौ मुजुद लानानैसो थांगोन, मिथिबायना। दिनैनि दिनाव मानो होनबा नोङो बर' जाथिखौ नेवसिनानै बर' माबाखौहाय सेंग्राफोरखौ बासिनानै नोङो बांगाल हौवाजों मानो थांनो दरखार? नोंहा बर' सेंग्रा गैयामोन नामा? मेरला बर' सेंग्राफोर ओरैनो बाइक साखावलाबायनानै दङ, अब्ला नोङो दिनैनि दिनाव मानो बेफोरबायदि खालामनाय नङा होमबा? बिनि थाखाय नोङो दिनैनि दिनाव लामा ससेयाव अबावबा गोग्लैनानै थाब्लाबो नोंखौहाय रावबो आयौ होनफिननाय नङा, मिथिबाय। नोङो जि माबाखौहाय नायगिरदों नङा होमबा, जि थफ्लाखौ नायगिरदों बै थफ्लाखौनो नोङो दायो मोनगासिनो। आरो मालानि दिनाव मा जागोन, मालानि दिनाव नोंखौ मा खालामगोन बेखौ रावबो हमस'नो हाया बा मिन्थिस'आ। अब्ला लोगोफोर जोंहा दानिया फैदो मैदोम बसुमतारीया मा बुंदों होमब्ला नोंथांमोना थांनाय समावथ' मिथिखाबाय, नानेखा ब्रेवजों आङो रिल्स बानाया, भिडिअ बानाया, एलबाम बानाया होननानै बुंदोंमोन। नाथाय बेवहाय जोङो बयबो नङा होमबा गावनि खुगाखौ माने लागाम नङा होमबा? गावनि खुगानि जबानखौ लाखिनो हायिनि थाखाय बेखौ माने हिनजाव खुगा होननानै बुङो आरोखि। अब्ला लोगोफोर बिथाङा मा बुङो, दसेनो बुङो बिथाङा माने आङो रावजोंबो रिल्स बानायफेराखैमोन, आरो बुङो बिथाङा आङो सिगाङाव रिल्स बानायबाय थाखायो होननानैबो बुङो आरोखि। अब्ला नायनानै लाग्रो, आङो डाइरेक्टलि होना होनोसै लोगोफोर। आदा मैदमखौ लोगो हमदों आरो ना, क'क्राझारावहाय टाउनाव खामानि दंमोननो, ओमफ्राय दाख्लैनि एसे दावराव दावसिखौ लोगो हमनो थांदों। नोंगौ लोगोबो मोनदों, भिडिअबो बानायदों, हा भिडिअबो फेस टु फेस लोगो मोननानै आङो थारमाने किसुमान बाथ्रा सोंगोन आङो, मिथिबाय? थारमाने आङो एसे रागा जोंदों दे, मिथिबाय? बेखायनो आङो दिनै कनजिता नानिखौ फन हरनानै आङो लेंहरदों क'क्राझारसिम। बे खोथाया जाहैबाय मा, आं क'क्राझाराव मोनसे खामानि थाखाय फैदोंमोन, दायो आङो फन हरदों डाइरेक्टलि, नों क'क्राझार फैनो हागोन ना हाया? थारमाने आं खेबसे लेंहरनायावनो फैदों दे आदा, आं थांगोन, लोगो हमोबालाय थांगोन। फैदों, लोगो हमदों। बेजों लोगोसे जोंहा नानियाथ' रिल्स बानायग्रा, जोंनि मैदोमाथ' रिल्स बानाया, नङा होमबा? रिल्स बानाय आरो रिल्सखौ आं अकल कनजिताजोंल' बानाया, बुजिबाय? कनजिताजोंल' बानाया, आंहा करिश्मा एक्ट्रिस, नङा होमबा? जोंहा आंनि लोगो करिश्मा एक्ट्रिस दङ, बेजोंबोथ' आं खेबसे रिल्स बानायदोंमोन। जोंना नानिया बहुत रिल्स बानायदों, थारमाने मैदोमखौ लानानै। आंथ' रिल्स बानायफेरा, होमबाबो आङो जब्ल' जथब होलाबायबाय आरो रिल्सखौ आं अकल कनजिताजोंल' बानाया, बुजिबाय? कनजिताजोंल' बानाया, आंहा करिश्मा एक्ट्रिस। बेवहाय आङो रिल्स बानायनो होननानैबो थाङाखैमोन, मोनथिबायना रायजो राजाफोर? बेवहाय आङो रिल्स बानायनो होननानै थाङाखैमोन, कनजिता नानिखौसो रायनो होननानैसो थांदोंमोन। रायनो माने आरामसे जों थांनानै रिल्स बानायदों, बयबो नुदों, औ आब' कनजिता होनदों, रायज्लायदों। रिल्स बानायनायालाय माथो गिदिर बाथ्रा जाखो, हो? कनजिताखौ बामनानै रिल्स बानायनायालाय माथो गिदिर बाथ्रा जाखो, हो? सासे कनजिता नानिमोनखौ लोगो हमनानै रिल्स बानायोब्ला थारमाने मैदोम बसुमतारिया भाइरेल जायोबा, मैदोम बसुमतारिया सोरबा सासेजों रिल्स बानायदों, बेबो आंनि गोसो बायदि नङा, बेबो आं जिबनाव आरो रिल्स बानायफेरखायाखै, आं आरो रिल्स बानायफेरखायाखै, आंनि जिबनाव आरो रिल्स बानायफेरखायाखै। आरो रिल्सखौ आं अकल कनजिताजोंल' बानाया, बुजिबाय? कनजिताजोंल' बानाया, आंहा करिश्मा एक्ट्रिस, नङा होमबा? जोंहा आंनि लोगो करिश्मा एक्ट्रिस दङ, बेजोंबोथ' आं खेबसे रिल्स बानायदोंमोन। नुबाय नङा होमबा? दसेनो बुङो माबा लोगो हमनो थांदोंमोन, दसेनो बुङो माबा मोनसे खामानिनि थाखाय थांदोंमोन, आरो दसेनो बुङो मा माबा सोरजोंबा माने सिगाङावबो रिल्स बानायखायोमोन सोरबा एक्ट्रिसजोंनो, आरो बेजों लोगोसे बुङो मा रिल्सखौनो बानायफेरखायानो। होमबा बेफोरबायदिखौ मा होनगोन? हिनजाव खुगा, हिनजाव सालाय होनगोन ना होननानै बुंगोन बुङा लोगोफोर? नोंथांमोना कमेन्ट खालामदो। दिनैनि दिनाव ओरैबायदि जाम्बा लरग' आदुवा होननानै बुंगोन आरोखि। अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। Thank you so much for watching my video. Love you all, bye bye.